Good morning, friends. Welcome to my Bodoland Technical Mission channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायो। आंनि मुङा मैहुर बर' रोखोममोन। दिनै आं नोंथांमोननो गोमानाय मबाइलखौ माबायदियै ट्रेस खालामनो बा गोमानाय मबाइलखौ माबायदियै लक मारिना दोननो हायो आरो गोमानानै सुइच अफ जानाय मबाइलखौ माबायदि रिं खालामनो हायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरो नोंथांनि मबाइलखौ गोमानानै जुदि मोनफिनाब्ला माबायदियै नोंथांनि गासै डाटाफोरखौ इरेज खालामजोबनो हायो माने दानजोबना होनो हायो बेनि सोमोन्दैबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था आरो जायफ्रा निउ भिजिटर्स नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकन खेबसे क्लिक खालामनानै हो मानोना फैबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनो। नोंथांमोना प्लिज लाइक खालाम आरो गाज्रि मोनदोंबा भिडिअखौ डिसलाइक खालाम नोंथांमोन। आं आरो बेनि सोमोन्दै पुलिसा माबायदि मबाइलखौ ट्रेस खालामो बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन। दा नैखौ जास्ट आं मबाइल गोमानायखौ माबायदि ट्रेस खालामनो हायो बा बेनि लकेसना बहा दङ बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। दायो नोंथांमोननो गिबियावनो मा नांगोन मोनसे एप्सनि गोनांथि जागोन आरो बे एप्सखौ इउज खालामाबाबो नोंथांमोन इनस्टल खालामना लानो गोसो गैयाब्ला बा मेम'रियाव फुल जायो होननानै जुदि नोंथाङा इनस्टल खालामनो गोसो गैयाब्ला अब्ला नोंथांमोना जागोन भिडिअखौ नायलांबाय आं लास्टआव दिन्थिगोन बेखौ गुगोलाव सार्च खालामनानै माबायदि टेस्ट खालामो। जियानो जा मोनसे एप्स दङ बे एप्सखौ माने नोंथांमोना गोसो जायोब्ला इनस्टल खालामना लानो हागोन जेरै फाइन्ड माइ डिभाइस दा बेखौ नोंथांमोना इनस्टल खालामनानै ला 1 MB नोंथांमोननि गोसो इनस्टल खालामनानै लानोबो हागोन लायाबो जानो हागोन नोंथांमोननि गोसो गैया। दा जियानो जा बेखौ जों मबाइलखौ लकेसनखौ नायनो थाखाय माने मबाइलखौ नायनो थाखाय जोंनो मा नांगौ जायो मोनसे जोंनि मबाइलाव एन्ड्रइड मबाइलाव इमेल थाखानाय इमेलखौ जों गोसोआव लाखिथारनांगोन पासवार्ड आरो बे इमेलखौ गोसोआव लाखिथारनांगोन बे मबाइलाव सेट जाना थानायखौ। दा बे जोबोद इम्परटेन्ट बे इमेला नोंथांमोना इमेलखौ माने बोयिफोराव लिरनानै दोननांगौ जाहाथे बेनि पासवार्डफोरखौ बावगारा इमेलफोरखौ बावगारा माने गोसोआव लाखिथारनांगोन। जियानो जा आं बेखौ अपेन खालामनानै दिन्थिनि दा बेवहाय साप'ज बेखौ इमेलखौ होनानै पासवार्डखौ क्रिएट खालामनानै पासवार्डखौ होबाय आङो ओमफ्राय बेखौ आङो नोंथांमोनाबो बेखौ लगइन खालामनानै ला इमेल आरो पासवार्डजों सरि गोरोन्थि दिन्थिदों बेखौ आङो साइन इन खालामबाय इमेल आरो पासवार्डखौ होनानै आंनि मबाइल भिभ' Y21L दा नोंथांमोना नुनो मोनदों बे मबाइलनि लकेसनखौ दा नोंथाङा बे नोंथांमोननि गोसोआव सोंथि फैनो हागौ जे मबाइल गोमानायखौलाय माबायदि ट्रेस खालामनो हागोन माजों ट्रेस खालामगोन नाथाय नोंथांमोना पिसिजोंबो हागोन आरो गुबुननि मबाइलखौ लोगोफोरनि मबाइलखौ लानानै नोंथांनि इमेलखौ हो आरो पासवार्डखौ हो बेखायनो आं नोंथांमोनखौ बुंदों नोंथांनि मबाइलाव थानाय इमेल आरो पासवार्डखौ गोसोआव लाखिथारनांगोन अराय समनि थाखाय। दा जियानो जा गुबुननि मबाइलखौ लानानैबाबो लोगोफोरनि मबाइलखौ लानानैबाबो नोंथाङा पासवार्ड आरो गावनि इमेलखौ गोमानाय मबाइलाव थानाय इमेल पासवार्डखौ होनानै नोंथाङा ट्रेस खालामनो हागोन। नोंथांमोना नुनो मोनदों बे आंनि लकेसन नोंथांमोन बे गरेस्वर बेयो नैया बे आंनि लकेसन मबाइला बेवहाय दङ। दा जियानो जा नोंथांमोना मा खालामनो हागोन प्ले साउन्ड रिंबो खालामनो हागोन। दा बेखौ मबाइला सुइच अफ जाब्लाबो मा खालामनो हायो बेयो रिं जाहैगोन आरो सुइच अफ जाब्लाबो मबाइला दा बिथाङा रिसिभबो खालामनो हागोन बेनिफ्राय SMS बो खालामनो हागोन नोंथांमोन बिथांनो ओमफ्राय बेवहाय सिकिउर डिभाइस दङ ना बेयाव खेबसे क्लिक खालामना हो ओमफ्राय लकबो खालामनानै दोननो हागोन जुदि नोंथांनि मबाइला जुदि लक खालामाखै होनबा नों बेखौ उल्था आरो लक खालामनानै दोनफैनो हागोन आरो बिथाङा खुलिनो हायै बायदियै जियानो जा आरोबाव इरेज डाटा खालामजोबनो हागोन गासै डाटा फाइलफोरखौनो मा दानजोबना होनो हागोन आरो नै गाहायाव नुदोंना जियानो जा बेखौ नोंथांमोन इउज खालामबानो मोनथिगोन। दा आं बारा गोबाव खालामलासै दा आं गुगोलाव सार्च खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनि एखे सेम प्रसेस नाथाय बेवहाय एप्स नांगौ नाथाय एप्स दा इनस्टल खालामालासिनोबो खालामनो हागोन सेम प्रसेस जियानो जा आं बेयाव सार्च खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनि
दा नोंथांमोना बेवहाय सार्च खालाम एन्ड्रइड डिभाइस मेनेजार दा बेखौ सार्च खालाम नोंथांमोन बे फार्स्टआव जि फैदो बेखौनो क्लिक खालामनानै बेवहाय फाइन्ड माय डिभाइस बेबो ओंखारबाय नङा होमबा एखे सेम प्रसेस बेयो दा बेखिनियानो नोंथांमोन सेम प्रसेस बेखिनियानो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो माबा सोंनो गोनां दङबा नोंथांमोना कमेन्ट खालाम नोंथांमोननि लाइकआनो जोबोद इम्परटेन्ट नोंथांमोन आरो कमेन्ट बक्सआव माबा सोंनो गोसो नोंथांमोन थेंक्स फर वाचिं फ्रेन्ड्स बाय बाय